Morning लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ बिराद गोबावजों दिनै भिडिअ लालायबाय आरो ओमफ्राय आं दायो बेंकआव थांनो थाखाय रेडि जादों ब्लाउसखौ गानखाना लाबाय आं माने बेंकनिफ्राय मोनसे कल फैबासो थांनो हागोन मानो होनबा इन्टारनेट बन्दना दा साननैसो दा जोंनि बाक्सायावथ' मैया दाखालि माने मैया माने मोनाबिलि मैया नङा दाखालि मोनानि 7टा 7:30सोनिफ्रायनो बन्दमोन ओमफ्राय दायो आं बे खेबगासिनो इन्टारनेट बन्दनि थाखायनो माने कनफिउस जागासिनो जोङो बेंकनिफ्राय कल फैग्रोगोन मोनसे जुदि हागोन होनोबा थांगोन आरो माने लन लानो थांनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय नायनो इन्टारेस्टेड मोनोबा बिराद गोबाव जाबाय आरो ओमफ्राय थाथ' थुथ' जालायसिगोन रायलायनायाहाय बे हाथायाबो माराम खाजोब्बाय जाथारला माने बे फेरखं ब्रास हाबाना बेनिखायनो माराम खाजोब्बाय लोगोफोर दा कमेन्टआव सोरबा बायदिया हरलायगोन बेनिखायनो हाथाय माराम लाना भिडिअ बानायो होननानै हाथाय मारामबा भिडिअ बानायनो मोना नामा मेम'रिस गालांनो थाखायसो आं भिडिअखौ बानायो लोगोफोर खिन्थु मबाइलबो मोजां नङामोन नानै आं नोंथांमोननो खोन्थिनि आंनि मबाइलखौहाय र' बख'ना खोन्थिनि लोगोफोर आं नेथ' दसे ओरैबायसा गरिब अबस्था जानानै दंमोन आंनि मबाइलानो ओरैबायसा दुखुनि खोथा आंसो मिथिगौ रावबो मिथियाखै मबाइला केमेराबो गैया नै केमेरानि सायाव माने थायोना बेबो गैया ओमफ्राय सेस नै ग्लासाबो बायख्लाजोबनायसो नुवाखैबा सब बायख्लाजोबनायसो आरो ओमफ्राय बेखौ लानानैनो आङो नै सेल्फिजों माने भिडिअ बानायबाय थायोमोन आरो बे केमेरायाथ' एख मोजां नङा क्वालिटियानो नै साख्रियाबो गावस्राजोबनायसो बेखौ लाना आं भिडिअ बानायबाय थायो काभारखौथ' होननो नाङा गरिब जिबन लोगोफोर माथो बुंनो ना देनां मालदार जाबाथाय दामि मबाइल लासिगोन ओमफ्राय नैखौ होनानैसो एसे रैखा जाना दं दायो माने बायनायफोरा एसे खमायना दं उपाय गैया बिदिबाबो लाथाबबाय ओमफ्राय दा गोदान फन लाबाय हासबेन्डआ ओमफ्राय बिजोंनो दिनैनिफ्राय भिडिअ बानायनाय स्टार्ट खालामफिनसिगोन आरो आं टाइम मोनबाथाय दा ओमफ्राय आङो नै बे खेबनाय खामानि मावगासिनो बे गांसेया अर्डार दंफैयो बिराद गोबाव जाबाय हेबनोनो सोलाबा माने दा साननैसो ना गुरनोबो थांगासिनो ना बेखायनोथ' सोलाबथाराखैमोन ना गुरनो थांनानैथ' बिराद मेंखायो ना गुरना फैनानै आरो ओंखाम ओंख्रि सोलाबा लोगोफोर बिजि जिबन बिजि लाइफ थ' बिदिब्ला बखिबाय थाला आङो डाइरेक्ट थांनाय जाबाथाय नोंथांमोननो खोन्थिसिगोन भिडिअखौहाय नायबाय थादो बेंकआव फैदो लोगोफोर थाखा बख'नो लन लानो फैदो जाहैबाय खामानियानो लन लानायनि अबस्था एकदमबारे बेंक खारथिंगासिनो इनि सायाव दिनै आरो इन्टारनेट बन्द'नो जेबो खामानि जायासै लोगोफोर जोंहा दायो जों फैलायबाय ग्रामिनाव सान्दुंआवबो जि गोसाखा सान्दुं गोसायाव गथ' लाना थाबायथिंगासिनो उपाय गैया जाखाना लानानै नै लांगाब फैसा होनांबाय दायो जों ओरैबायसा अबस्था हिन्जावफोरनि अबस्था नै फैसा जाग्राफ्रा फैसा लांनो थाखाय नेगासिनो हिन्जावफोरा जि गोबाव नेनांबाय मम' टप्ला लाबाय इयाव फिसाजोनि थाखाय ओमफ्राय नै फिसाजो उन्दुलायलांबाय आरो मेंग्लिजोब्बाय टाइमाबो तिनथा जालायलांबाय लोगोफोर ओरैबायसा भेजाल खामानियानो जानोसै दायो उदैया उरबाय नालाय जायाबाथ' जाखाया आरो फिसा फिसौ गारना फैनानै बिमाफोरा जानोसै जि आरामखानि जायगाया मा दंफां इयो मोजांखा थान्दानो सान्दुं गोसा चावमिन जानोसै फैनाब जि फिसानो नाङाखैनो बारानो जानोसै बानलुखौसो नांबावगौमोन आंनो बानलु आसारखौ बिबोफ्रा नांजोबबाय खुगायाव
नांजोबो नांजोबबाय जानोसै गोथाव गोथावनो फास्टफुडा गोथाव जानो हायो बेमार जाजोबनि जाबाय थानांगौबा फेटि लिभार फिसा फिसा जायोलै आराम साइज दङ समायना जाबाय थानोसै जोंहा ओमफ्राय थांसै न'आव